बोखाना देखायथानोसै लोगोफोर आं दिनै स्मुथ बिनिफ्राय फ्रुटी बे मोननैखौ टेस्ट खालामनो नागिरदोंलाय आरोना नोंथांमोनहा भिडिअखौ अननानै जोबजासिम नाय बे सिङावहाय मा दं नायनायसै बिनिफ्राय जेनेबा बेखौ कम्पानिनिफ्रायसो बानायनाय जायो नालाय जोंबोथ' सिङाव मा दं बिनिफ्राय मा होनानै बानायनाय जायो जों मिथिया नालाय जिखुनु जाया जोङो बे फंफ्लाखौ ट्रोब सोनानै सोबनायल'सो जायो नालाय दा अननानै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय मा रिजाल्ट ओंखारो बिनिफ्राय नोंथांमोना जानला मोनला कमेन्ट हरनो नाङा दे जोबजासिम नायागारा कमेन्ट हरलाबायो दा बिनिखायनो आं खावलायखाबाय नोंथांमोना जोबजासिम नाय बिनिफ्राय कमेन्ट खालामहर दा ओमफ्राय जाय गोदान अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय थौ लोगोफोर बिदिब्ला नायलांसै लोगोफोर आङो फार्स्टआवहाय नैबे स्मुथखौ नायग्रोसै दे बेखौ हाफ्लंनानै लानोसै आङो लोगोफोर आङो दा बेखौ हाफ्रुनानै लानोसै र' हासिबाय उल्थासो हासिनांगौमोन आङो जानो मोजांथार बेयो जायोबाथ' बास 10 थाखा जिखुनु जाया आं टेस्टसो खालामनायदों दै नोंथांमोननि सायावसै मा सानो नोंथांमोनाबो टेस्ट खालामनो हागोन आं होजोबथ'ला नामा र' एसे गलायना लखबबायलां गासैखौबो बाहायजोबथ'ला एसे दोनसै जेबो ओंखारनाय नङा बादि मोनदां बेखौ बेयाव थानाय नङा बादि मोनदां इहा कुसपिनि हे बे लोंजागोन आंनिबा जेबो नङा है ब्लारसो जालाजोब्बाय आदसा बे मोजाङैनो दङ लोंजागोन बियो एबार फ्रुटिखौ नायनायसै बेवहाय थानो हागौ जेनेबा बे मा होनोमोनलाय सोरबा जिलिटिन होनदों आदसा बे फुल थाथारोदां नै ए र' मैंगो प्रोटीन फ्रिजआव दोननायखौ थान्दाथारलै मैंगो प्रोटीन मारै जिखो बेखौ नायनायसै माबाफोर दं नामा एसे एरलानानै नायनि र' जेबो गैयादां बुस्थुआ जिखुनु जाया आं होजोबथ'ला एसेल' नायनोसै जेबो गैयादां जेबो गैयाथ' आं जास्ट टेस्ट नायनायदोंल' आरोना दंमारा होमबा ओरैनो टेस्ट खालामनायबाय आङो बुस्थुआ बेफोरावबो बायदिसिना मिक्स खालामनो हागौ लगायनो हागौ लोगोफोर नै मैंगो बे फ्रुटियावहाय बे स्मुथखौ लुदेरदोंमोन आङो बे चकलेट नालाय लाथा खाबाय बियो लोंजायोना लोंजाया जाखो मोननैजों लगायनानै
जौ गिसि गोरान लगायनाय बायदि जाबाय लोंनाय दे नै आब'नो लोंनाय होनसै आं लाहरदो मोनसे नायलाय लोंबाय आंहा गोथावथार जि गोथाव लोंबाय आङो थान्दा जायो हाब मोननैजों लगायना लोंबाय बिराद गोथाव जायो माथो बिराद गोथावसो लोंजागोनदां जेबो नङा जिखुनु जाया आं एक्सपेरिमेन्ट नायनायबाय आरोना मा जायो जिखुनु जाया जेबो जायाबानो जाबायलै खिन्थु मैया भिडिअ बानायनायाव बे उन्दैफोरनि बेखौ बांसिन उन्दैफोरसो जायोना जेलि माबाया बेवहाय बे बिज्ला बिज्लि मोन्दोंमोन आरो बेखौ प्लास्टिकबो होनलाबायो नालाय मानसिफोरा ओंखायनो दा जिलिटिन होनदों जिलिटिना मा बुस्थु बेखौ खोन्थाहरनोबो रोङा बे ओमफ्राय बे जिलिटिनखौ जाबा जेबो जागोन ना जाया सोर मिन्थियो खोन्थाहरबानो जाबाय गोथावथार मोननैजों लागायनानै जिखुनु जाया टेस्ट खालामनायबाय आरो नायनायबाय मा मोनमारो बुस्थुआ आंनि उदैयाव बिदिखौ सोबग्रा फिलौ गैया बिदि फिलौआ क्रिमि गैया आंनो जाग्रा गोथाव मोनथारदों आङो नोंथांमोनाथ' जाय रेगुलार आंनि रेगुलार भिडिअ नाया गोदान नोंथांमोना बिखौथ' सिनायनाय नङा खोन्थानाय आं बियो आंनि आइ ओमफ्राय बियो आब' न' खाथिनि दा बास भिडिअआ बेखिनियावनो लोगोफोर जिखुनु जाया बानायलाबायबाय भिडिअखौ दा नोंथांमोना कमेन्ट खालामहरबानो जाबाय बिदिखौबो टेस्ट खालामलायनांगौ ना माने गुगोलफ्राव अबेबा इउटुबफ्राव नुनायखौनो हय होननानैबो लाजाया नालाय जिखुनु जाया आरो सोरबा ओरै होनदों मैयानि जेलि माबा खालामनायखौ कपि खालामनाय मालायनि भिडिअखौ कपि खालामलाबायनाय होनो हा बानायनो मोना नामा जेनेबा नोंबोथ' बानाय जेनेबा टेस्ट खालामनाय आंबो टेस्ट खालामनायबाय माबायदि जेनेबा फेसबुकफ्राव नुनायखाय आंबो भिडिअ बानायनानै नायनायदों आरो दा बेनो नोंथाङाबो आंखौ कपि खालामग्रा होनग्रायाबो नाय हायोबा दा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय अन्नानै साबस्क्राइब खालामबानो जाबाय जाय गोदान थेंक इउ फर वाचिं बाय